दिनै एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेसर नार्जारिनि 80थि जोनोम सान एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेसर नार्जारिनि गोथार जोनोम सानखौनो माहारियारि आफाद एबसुआ मेहेरगोनां हाबाफारिजों फालिदों। क'क्राझार लोखनाबारि थिनालि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनां हाबाफारिजों कनकेसर नार्जारिनि 80थि गोथार जोनोम सानखौ फालिदों। बे मेहेरगोनां हाबाफारिया दिनै फुंबिलिनि समनिफ्रायनो जागायो। बेबादिनो फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय आरो कनकेसर नार्जारिनि सावगारियाव बिबार बावनायनिफ्राय हाबाफारिया जागायो। कनकेसर नार्जारिनि सावगारियावनो बिबार बावजेनो कनकेसर नार्जारिनि बिसि हिराबाई नार्जारिया हाबाफारिखौनो बिथा खालामनानै लोखनाबारि थिनालि गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारनि सोरगिदिं गुबुन गुबुन बिफांनि फुलिबो गायनाय जायो। हाबाफारियावनो बाहागो लायो गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेसर नार्जारिनि अनजालि बिसि हिराबाई नार्जारिजों लोगोसे एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बारग' गोरायुं सुरत नार्जारि, बारग' एमएलए परमेश्वर ब्रह्म आरो गोबां सानसुमैफ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै गायसनगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां कनकेसर नार्जारि बिथांनि 80थि जोनोम सान जों बेखौ दिनैहाय बे लोखनाबारि गेवलां फोथाराव जों फालिदों आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बिथांनि जोनोम सान आरो लोगोसे गोदान बोसोर 2023नि जों बयबो दुलाराय बर' फरायसाफोर आरो लोगोसे आइ आफा बिदा फंबायनिसिम जों गाहाम हामलायथि बावहरो। दिनै बिथांनि जोनोम सानजों जों लोब्बा लाखिनानै बे बाथ्राखौ बुंनो सानो जे बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ 1967 मायथाइयाव जिबादि मोनसे बर'नि थामोनथा आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि जे मोनसे खौसेनि गोहोखौ लानानै बिथांमोना बै समाव जोनोम होदोंमोन आरो बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिजों दिनैसिम बे आफादा 55 बोसोरसिम जोङो दङ आरो बेखायनो जों मोनो बर' हारिनि जारिमिनाव जे बे दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजित बिथांमोना रिजायनानै गालांदों आरो बेयाव थांखि आरो नोजोरखौ लानानै जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोन्थोर खौसेथि थामोन्थाय आरो दावगाथाय बे गासै बिथिंखौ लानानै बिथांमोनहा गोलाव सम जों बिथांमोननि दैदेननाय आरो जागायनाय समनिफ्राय लानानै दिनै बर' हारिनि थाखाय राव, थुनलाइ, हारिमु आरो जोंनि दोरों आरो जोंनि रांखान्थि जौगानांगौनि थाखाय बे दुलाराय बर' फरायसा आफादा बायदि समाव बायदि खोलोबाव गोबां हाबाफारि मावबोनायखौ जों मोन्दों आरो बिनिखायनो दिनैनि आथिखालनि दुलाराय बर' फरायसाफ्रा जोंनि आफादजों लोगोसे बयहाबो जोंहा दिनै बिबान दं बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिखौ बर' हारिनि थाखाय थामोन्थानि थाखाय आरो बर' हारि रांखान्थि जौगानांगौनि थाखाय सोलोंथाइ दावगानांगौनि थाखाय दिनै गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बिथांमोनहा जोंखौ फोरोंलांनाय मावलांनाय गोबां बर'नि राजखान्थियारि बिथिङाव खैदां खैफोदखौ लानायजों रांखान्थि जौगानांगौखौ लानानै सोलोंथाइ दावगानांगौखौ लानानै बर' बिजोंनि गोहोखौ लानानै आरो बायदि जोंनि थुनलाइ फेहेरनाय हारिमु सिबिलांनाय आरो गेलेनाय बायदि बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो बिथांमोननि सान्थौआरि सानस्रिखौ लानानैनो जोंहा मोनसे गेवलाङै दावगालांनायनि सम आरो दिनै जों बयबो बिथांमोनखौ गोसोखांबाय थानांगोन आरो बिथांमोनहानो जिहेतु दिनै बर' हारिनि जारिमिनाव मोनसे जारिमिनारि आफाद बिथांमोनहा दाफुंनानै दिनैनि 55 बोसोर बैसोसिम बे आफादा आथिखालाव गेवलाङै गुबुन गुबुन थासारियाव गुबुन गुबुन समजों खाब जानानै जों बर' माहारिनि गेजेराव दिनै मावनायनि खाबुखौ मोन्दों आरो बिनिखायनो बेयो मोनसे बर' हारिनि गेजेराव गनायजाथाव मोनसे माहारियारि आफाद जाय माहारियारि आफादा अराय सम बर' माहारिनि थाखाय माहारियारि बादखौ लानानै जोङो दिनै दावगालांनो हायो आरो बेखौ सिबिनायनि गेजेरजोंनो दिनै बिथांमोन जागायग्रा मानगोनां मुगानि आगदारि जोंनि गायसनगिरि आफादगिरिजों लोगोसे जोङो बेवहाय नुनो मोनो बिथां कनकेसर नार्जारि गाहाय नेहाथारि आरो बेजों लोगोसे बेयाव नुजानो हादों दिनैहाय बिथांमोननि लोगो बै समनि बादखौ लानानै जोङो दिनै दावगालांनो हायो आरो बेखौ सिबिनायनि गेजेरजोंनो दिनै बिथांमोन जागायग्रा मानगोनां मुगानि आगदारि जोंनि गायसनगिरि आफादगिरिजों लोगोसे जोङो बेवहाय नुनो मोनो बिथां कनकेसर नार्जारि गाहाय नेहाथारि आरो बेजों लोगोसे बेयाव नुजानो हादों दिनैहाय बिथांमोननि लोगो बै समनि गायसननाय समावहाय थाफानाय मानगोनां डक्टर सुरत नार्जारि सार आरो बिथांमोन बायदि दिनैहाय गोबां दैदेनगिरि दं थांनानै दं जाय बिथांमोनहा अराय सम हारिनि मोजांखौ हास्थायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा
जोंनि मोन्थोर खौसेथि थामोन्थाय आरो दावगाथायखौ लानानै गेबेङै जाहाथे हारि सिबिनायाव जायगा लालांगोन बे मिजिंखौ लाखिनानै बिथांनि दिनैनि जोनोम साननि गेजेरजों जों बयनिबो आइ आफानि सिगाङाव जों बेखौनो हामलायथि लाखियो। इंराजि बोसोर गोदाना जे दिनै नैथि दिन जाबाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै साफ्रोम लाइमोनफोरा जौ जुवाजों गब'ना थानायखौ नुनो मोनो बे समाव मा बुङो? दिनै जोङो मोनसे गोदान बोसोरनि हामलायथिजों लोगोसे गासै दुलाराय बर' फरायसाफोरजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन बर' लाइमोनजों लोगोसे बयनिसिमबो जों हामलायनाय अनसायनाय जों बावहरो। लोगोसे जों मिजिंथियो आथिखालनि नैबे जुजिनाय मुगायाव दावगाथाय मुगायाव सोलोंथाइ जौगानांगौनि मुगायाव रांखान्थि जौगानांगौनि मुगायाव जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा गोबां रोखोमनि रंजा बाजानि गेजेराव गाव गावखौ आन्दायहोआ। जेरै जोंनि लाइमोनफ्रा गोबां जायगायाव बायदि रोखोमाव आन्दायगासिनो दं। सोरबाया जौजों गफबनानै थानाय, सोरबाया ड्राग्सजों दैदेनजानाय आरो सोरबाया गुबुन समाज बेरेखा खान्थिफ्राव लोब्बा जानाय। जों बिनिखायनो खावलायगोन जे आथिखालनि जुजिनाय मुगायाव जों बैफोर खान्थिफोरखौ एरायनांगौ, जों बेफोर खान्थिफोरखौ नागारनांगौ। मानोना दिनै गोदान बोसोरनि रंजानायनि गेजेरावबो जों मोननो हायो गोबां रोखोमनि रंजागोन। रंजानायनि गेजेरावनो जोङो दिनैहाय जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा लामा आन्दायनाय गुबुन लामा समाज बेरेखा खान्थियाव थाङा आरो बेफोराव लोब्बा जाया। दिनै जों खावलायगोन अरायसम बिथांमोनहा ड्राग्स जौ जुवानिफ्राय गोजान जानांगौ। मानोना समाजाव दिनैहाय माहारियाव रांखान्थि आरो हादोराव गासै बिथिंखौ दावगाहोनो थाखाय जों बयहाबो गिलिर बिबान दङ। मानोना आथिखालनि लाइमोनानो इयुननि रोगोरारि हिसाबै जोंहा बिबान दं बड'लेण्डखौ सामलायनांगौनि, जोंहा बिबान दं भारत हादरखौ दैदेननांगौनि, जोंहा बिबान दं जोंनि रांखान्थि, जोंनि समाजखान्थि, जोंनि हारिमु, जोंनि गेलेनाय, जोंनि दोरोङारि बिथिंखौ रैखाथि होलांनानै थांनांगौनि थाखाय जों बयहाबो लाइमोनहानो बिबान दं। दा बिनिखायनो जों खावलायगोन जाहाथे बर' हारिनि गेजेराव नैबे बोसोर गोदानजों लोगोसे जोंनिफ्राय गासै समाजनि गेना गोरोन्थि आरो समाज बेरेखा खान्थिफ्रा जोबलांगोन आरो जोंनि लाइमोनफ्रा सानसे एसे बारासे बुजिनायजोंनि गेजेरजोंनो जोङो मोजां मोनसे राहाखौ लानानै सोलोंथाइ दावगानाय रांखान्थि दावगानायाव लोब्बा जानानै जों दावगालांनो हागोन। बेखिनि बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै लाइमोन फरायसा हान्जा बिथांमोनखौ जोङो खावलायो। बाथ्राखौथ' आङो बुंबायबो लेक्साराव, बिथाङा सासे बिराद गोरा स्पिरिटनि सासे लिडारमोन, साननो गोरोंमोन आरो बर'नि जौगानायनि थाखाय बिथाङा खालि बे खोथाखौल' सिन्था खालामामोन। गावनि जे माबा मोनसे सार्थ गावनि मान सन्मान बिनि खोथा गैया। अरायबो आंथ' बुंनो सानो दान्दिफ्रोमबो बिथाङा बर'नि बाथ्राखौनो बुङोमोन, दान्दिफ्रोमबो बिथाङा बर'नि हाबायावनो बेस्थ' थायो आरो बेबादिनो अनेक आवगायलांदों। दुखुनि बाथ्राया बेनो जे जोबनाय समाव बिथाङा बे असुखआव गोग्लैनानै थाङो। थेवबो बे जोंनि काउन्सिलनि बिथाङा चिफबो जानानै थांदों। बेनिफ्राय दाथ' जोंनाव गैलिया। बिथाङा लिरनाय आरिनायावबो दंमोन आरो लेक्सार मोजां होनो रोंगौमोन, बयजोंबो गोरोबनो हायोमोन। दा बेनो आरोखि आङो आंनि माबाबो लेक्सारावबो बे बाथ्राखौ बुंबाय आं। गोदोनि एबसु आरो दानि एबसुआथ' बे फारागा थाखागोन। मानो होनबा समनि जेंनाखौ लानानै समयसाखौ लानानै माने खामानिफोरनो माबा प्रग्राम लानायनिफ्राय आलादा जाबोयो। गोदो जाबाय मानसि जोंनिया सानजिमाया खुब खममोन, कलेजाव फरायनाय मानसिफ्रानो खममोन। दिनैथ' सानथ्र'लायनो हाया। बे हिसाबै खामानि मावनायफोरनि आवगायना जों इसिबां बेबायदि धरनि इसिबां जोङो कनफ्लिक्टनि गेजेराव कमप्लेक्सिटिया गैयामोन, जों बयबो मानिलायोमोन। थेवबो दाबो दानि जा फरायसा आफाद बे फरायसा आफादाबो हागौमानि खुब डिसिप्लिन मानिनानै सोलिनो नाजादों। दाबो बर'नि सेन्टिमेन्ट दंगासिनो दं, बेखौ आं सानो आरोखि। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद, क'क्राझार जिल्ला हारिमु अनसाय आफाद आरो क'क्राझार जिल्ला हारिमु आफाद। दा डेम'क्रेटिक कान्ट्रि जाबाय, बयहाबो मोनफा मोनफा मत थायो आरो बिनि गेजेराव लिडारशिपनिबो कुइसन थायो। जे हयथ'बा बिथांमोनहा सोरनिबा मावनायखौ सुखुवाखै, गावसोर साबसिन मावनो सानदों, बे कनफ्लिक्टनि गेजेराव थायो। खिन्थु जोङो भाग भाग जायोबा अबयसे खामानिया जाफुंनो हाया। मुलुगा मोनसे गेलेथिलि, गेलेनाया जादों गोजोननि आयदा। बुहुमाव बयबो गेलेनायखौ सिबियो आरो अनसायो। सिबिनां गेलेमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोर, क'क्राझाराव बे खेबाव जोलुरनि गिदिर बादायलायनाय।
ISPL नि उनाव फिन खेबसेबाव गोजोननि नोगोर क'क्राझाराव माहारियारि थाखोनि जोलुर गेलेनाया जागोन। All India Football Federation, आसाम फुटबल एसोसिएशन आरो बिटिआर सरकारा जथायै बानजायनायाव 28 डिसेम्बरनिफ्राय 5 जानुवारिसिम बिटिआरनि बिखा क'क्राझाराव 76थि नेशनेल फुटबल चेम्पियनशिप फर हिर' सन्तोष ट्रफी 2022-23 नि ग्रुप 3 नि गेलेनायखौ खुंफुंगोन। क'क्राझाराव थानाय साई आरो KDSA फोथारावनो बे गेलेनायखौ नुथारगोन। बे गेलेनायाव गुबुन गुबुन रायजोनि मोनद' गोहोगोरा जोलुर गेलेगिरि हानजाफोरनि गेलेनायखौ नुनो मोनगोन। फारियै आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड, गवा, तामिलनाडु आरो उत्तर प्रदेश रायजोनि जोलुर गेलेगिरि हानजाफोरनि गेलेनायखौ नुनो मोनगोन। बे जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा गासै गोसो गुदुंफोरा क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय साई स्टेडियाम आरो KDSA नि फोथाराव फैनानै होखानाय सम बायदियै गेलेनायखौ नायनो हागोन।